हामग्रानि बागै जों अरो जों खरनि जनप्रतिनिधि जों तिब्रा मथानि जों एमएलए तिब्रा मथानि इएम या जों अरो सारा रामचंद्रगढ़ लुकुनि इएम सारा त्रिपुरानि जों इएम आवन बागै जों दिनै जेफ्रो जों जनप्रतिनिधि जों चंगि रहका जिन लुकुनि खरंग जों खरं किसाननि जिन अधिकार दङ आवन बागै दिनै थानाय जरा गोबां रिपर्ट फायका फेटेबो स्लाइसाय साना मथुम हायजे विलेज कमिटिनि जे चेयरमैन मॉनिटरिंग कमिटी जे चेयरमैन वाइस चेयरमैन चंगने जिनि एडिसनि जे रायजतिनो जों चंगजागो विलेज कमिटी बा एडिसन रायजतिनि विलेज कमिटी नामजागो याबा दिनै बर फान्ड दङ हिनै स्टेट दिनै पावर दङ हिनै बर दिनै जिनि अधिकार बर दिनै बायलो खाय दङ आबर बागै जों निलेखा दंया जों रामचंद्रगढ़ लुकुरो जों जत थाजाय खरसावै जिनि दफानि बागै हामग्रानि बागै जों बोसना जबा अंखरानि बागै जों जत केरन जा दै दिनै उंया हांखाय जों तेबो जबा अंखरा बागै जों जत लुकुरो केर मातनाय जिनि दफा हामग्रानि बागै आमराय जों साइमार नांनाय ताकुरो लांमा कायसा चबासे चबाख्रि लांमा मो थांजा गिया आवन बाय दिनै जिनरो हानां बिलेगा थंगै दङ हे जिनि अनरेबल जिनि एमएलए थाइथांगा बेलाय नांमानिको जों अरो खरंनि जनप्रतिनिधि दङ लुकुबाय चंजाक जोंनि गार्जियन जों चंजाक दङ हियाबा दिनै जिनि दफानि हामग्रानि बागै जिनि अ आमसे लुकुनि हामग्रानि बागै मंसा सामु खलायजाग हेने जों कप जे दङनो दिनै अ ब्लक चेयरमैन होते जों मंसा एक्सेप्ट खलायजागिया आवन बागै दिनै तुमुंनो दिनै जों बनो फास्ट एन्ड लास्ट वार्निंग वो तुमुं जन जिनि जनप्रतिनिधि गै जिनि कोन नारे हकै बुस कांगो जों केबो चबा कत खायना बागै जों बाय दं नाय आवन थानो जों अबदा जिनि जत लुकुनि हामग्रानि बागै जों अरो जों खरनि जनप्रतिनिधि जों तिब्रा मथानि जों एमएलए तिब्रा मथानि इएम या जों अरो सारा रामचंद्रगढ़ लुकुनि इएम सारा त्रिपुरानि जों इएम आवन बागै जों दिनै जेफ्रो जों जनप्रतिनिधि जों चंगि रहका जिन लुकुनि खरंग जों खरं किसाननि जिनि अधिकार दङ आवन बागै दिनै थानाय जरा गोबां रिपर्ट फायका फेटेबो स्लाइसाय साना मजुम हायजे विलेज कमिटिनि जे चेयरमैन मॉनिटरिंग कमिटी जे चेयरमैन वाइस चेयरमैन चंगने जिनि एडिसनि जे रायजतिनो जों चंगजागो विलेज कमिटी बा एडिसन रायजतिनि विलेज कमिटी नामजागो याबा दिनै बर फान्ड दङ हिनै स्टेट दिनै पावर दङ हिनै बर दिनै जिनि अधिकार बर दिनै बायलो खाय दङ आवन बागै जों निलेखा दंया जों रामचंद्रगढ़ लुकुरो जों जत थाजाय खरसावै जिनि दफानि बागै हामग्रानि बागै जों बोसना चबा अंखरानि बागै जों जत केरन जा दै दिनै उंया हांखाय जों तेबो चबा कत अंखरा बागै जों जत लुकुरो केर मातनाय जिनि दफा हामग्रानि बागै आवन बागै दा थानो मजुगो थानाय जरावो जिनि अरो ब्लक चेयरमैन चंखा ब्लक चेयरमैन तिनि चंखा कामको ब्लक चेयरमैन तांबो चंग जिनि लुकु हामग्रानि बागै ब्लक चेयरमैन तांग चंग जिनि आमसायो दफानि बागै जिनि सामुं तांजानि बागै जिनि आमसाय लुकुन डेभलपमेंट तांनानि बागै याबा जिनि ऑनरेबल एमएलए तंगो आंनि सागबाय तंग एमडी अरनि एमडीसी तंगो याबा दिनै जों रिक्वेस्ट रहमानि परेबो दिनै अ ब्लक देखुन रेस्पन्स जों माया याबा अब साननो बुङो दिनै बर टेप टेप खगलायै रेगा बागलायो रेगा सामुं खलायलायो याबा दिनै जिनि अ जे चंजा लिडार सङ कुन बर रेस्पन्स रिया याबा अबनो साननो बुङो दिनै जिनि आमसायो रामचंद्रगढ़ एरिया थांगाय बोखा सावो जों अरनि जनप्रतिनिधि जों फेस खलायो जिनि गोबांमा 6 years above जिनि अगरा दङ बर अल पेन्सन माने बंनि राइट्स दङ याबा दिनैबो गोबांमा आमसे थांगाय आं बातामाया सारिनजौ याबा जों अबन बरि कोजिसन हबो बर कुन रेस्पन्स या याव बिसि खनामा कमस ताखुरो बर खखगै आं आईपीएफ खलायो आं बीजेपी खलायो हिनो अम हाइकेर खखय बर बीपीएल सनाबो बन बातारियो अमया पार्टी थानै फाइनाय